गासै नायगिरि लोगो नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल इउट्यूब चेनेलाव बरायबाय। दिनैनि बे ब्लग्स भिडिअआव आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों जोंनि साखाथियावनो नांजाबनानै थानाय भुटाननि जा गेट, मोननै हादोरनि जा गेट, बेनो जाहैबाय नामलां। नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुहुरनाय नैबे साहाथिंजाय जा नुहुरदों बे नामलां, लोगोसे आंनि नै केमेरानि उनथिंजाय खोलाथिं नुनाया जोंनि इन्डियान। दानिया बे नामलांसिम फैनो थाखाय 31 नं राजा लामानि जा पाठशाला टाउन, बेनिफ्राय थोंजों साहाजों गासै 37 किल'मिटारनि गेजेराव नोंथांमोना बे इन्डियान आरो भुटाननि जा नामलां गेट बेसिम सफैनो हायो। बेनि उनाव बे नामलां गेटनिफ्राय जोङो इमिग्रेशन पारमिशन लानानै गासै 8 किल'मिटारनि सिङाव हाबलांनानै जोङो ब्रुकसाम सिमेन्ट फेक्टरिसिम थांनो हायो। दा बेवहाय पारमिशन लानो थाखाय जोंनि इन्डियान सिटिजेनशिपनि जा जोंहा भटार आइडि कार्ड दङ बेनि गोनांथि जायो, लोगोसे गारिफोरनि आरसि बायदिफोरखौ बे सिङाव हाबलांनायनि थाखाय गोनांथि जायो। गासै 5 निफ्राय 10 मिनिटनि गेजेराव गासै इमिग्रेशननि प्रसेसा जाजोबो। बेनि उनाव जोङो इमिग्रेशन प्रसेस जाखांनायनि उनाव जों 8 किल'मिटारसिम बे नामलांनि जा टाउन बेखौ नायहैनाय हायो। बे भुटान हादोरनि खोलाहा आरो सानजाहाथिं थानाय नामलां होननाय बे फिसा टाउन, बेयो जोंनि साखाथियावनो नांजाबना थानाय। दिनैनि बे भिडिअआव आं नोंथांमोननो बे भुटान हादोरनि नामलां टाउननि गासै नुथायखौ दिन्थिनो लादों। नायगिरि लोगो नोंथांमोन, फैयै फैयै जोङो नैबे नामलांनि गोदानै लुफुंजानाय बे इन्टारनेशनेल गेटसिम सफैबाय। बे इन्टारनेशनेल गेटआ बावैसो समनि उनाव गासै सार्भिसफोरा जाजोबसिगोन। बेवहाय इन्टारनेशनेलि इमिग्रेशननि थाखाय गासै सुबिदा थागोन, लोगोसे बावैसो साननि गेजेरावनो बे गेटखौ इन्टारनेशनेल रिलेशनशिपनि थाखाय इन्डिया आरो भुटानजों बेखेवना होनाय जागोन। जों दान्दिसे समनि उनाव आरोबाव सिगाङाव थांनानै जा गोदोनि गोजाम इन्टारनेशनेल गेट दङ बेसिम सहैनो जों दान्दिसे समनि उनाव सहैसिगोन। दानिया आङो नैबे गोदानै लुफुंजानाय इन्टारनेशनेल जा गेट नामलांनि बे गेटजों थाबायनानै बारलांनो लादों। बे बारलांखांनायनि उनाव आं गासै नुथायखौ नोंथांमोननो फारि फारियै दिन्थिलांनो लागासिनो दङ। दानिया आङो गोदानै बानायजानाय नैबे नामलां गेटजों बारबोनानै नैबे ब्रिजनि सेराव दसे समनि थाखाय जिरायदों। दा जोङो इन्डियानिफ्राय गासै 200सो फुटनि सायाव जों दा दङ। बे गासै पाहारजों बुंफबनाय मिथिंगाया जोबोद समायना नुसारदों। दिनै बोथोरा जोबोद मोजां आरो नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुनो मोन्दों समायना रमायना बे दैमानि जा साउन्ड जोबोर मोजां मिलौहाब खालामदों। सानजौफु समा 1:20 जादों जोंनि इन्डियान टाइम हिसाबै। दा आं दङ नैबे ब्रिजनि सायाव।
नायगिरि नोंथांमोन फैयै फैयै जों दा इन्टारनेशनेल कान्ट्रि भुटान रायजोआव हाबफैबाय सिकिउरिटि रिजननि थाखाय नामलांनि जा मेन इमिग्रेशन गेट बेखौ भिडिअ खालामनो होनाय जायाखै बेनि थाखाय नोंथांमोननो दिन्थिनो हायैनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय दानिया जोङो आरोबाव 3 किल'मिटार थांबावब्लानो नामलां टाउनखौ मोनहैसिगोन जोबोर गोजौ नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुहुरनाय बै रोमै रोमै जायगाया जोंनि आंगोनि हादोर इन्डिया आरो नैथिंजाय नोंथांमोना नुहुरनाय बे गोजौ बाहागोआ भुटाननि नैबे नामलां टाउनखौ जों दान्दिसे समनि उनावनो नोंथांमोननो दिन्थिनो हासिगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला गिबि खेबनि थाखाय इन्टारनेशनेल कान्ट्रिनि एक्सपिरियेन्स लादों बिथांमोना नामलां गेटनिफ्राय गासै 7 किल'मिटारनि पारमिशनखौ जोंनो इन्डियान सिटिजेनशिप हिसाबै होदों बेनि उनाव जोङो सिकिउरिटि पार्सनाव सोंदोंमोन बे सिमेन्ट फेक्टरिसिम थांनायनि खोथा नाथाय बेवहाय गोबां कनस्ट्राक्शन खामानि सोलिबाय थानायनि थाखाय दा गासै दावबायारि बिथांमोननि थाखाय बे थांनायखौ क्लोज खालामना होदों नोंथांमोना नुनाय नैबे ग्लेमर बाइकजोंनो मानखो जोङो दा 200सो फुट सायाव सफैबाय बोराय गारि बेसेराया बोनो हायाखै अब्लाबो जोबोर जोंनि नाजाथाबनायाव दासिम जोंनि जा हान्थामेला जार्नियाव बिथाङा लाबोगासिनो दङ नायगिरि लोगो नोंथांमोना भुटान नामलाङाव बेरायफैनोब्ला आं खायसे सिकिउरिटि टिप्सखौ नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों गिबियावनो नोंथांमोना जुदि बाइकजों फैयोब्ला बाइकनि सालायग्रानि ड्राइभिं लाइसेन्स लोगोसे आरसिआ क्लियार थानांगोन आरो बेवहाय नोंथांजों जुदि बाइकआव सासे लोगो फैफायोब्ला सानैनाबो हेलमेटनि गोनांथि दङ लोगोसे डकुमेन्ट्स भेरिफिकेशनाव मास्ट बि भटार आइडि कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स जानांगोन बे भुटान हादोराव इन्डियान आधार कार्डआ सोलिया बेवहाय अनलि इन्डियान भटार आइडि कार्डआ सोलियो बेनि उनाव माखासे डकुमेन्ट जेरै ड्राइभिं लाइसेन्स लोगोसे इन्डियान पासपोर्ट बायदियाबो बेवहाय भेलिड जायो बेनि थाखायनो गासै नायगिरि लोगो नोंथांमोना जुदि बे भुटान नामलाङाव दावबायनो फैयोब्ला हेलमेट सानैनि लाबोथारनांगोन लोगोसे बाइकनि आरसि आरो सालायग्राया ड्राइभिं लाइसेन्स गोनां जानांगोन थ' बिदिब्ला जोङो नामलां टाउनसिम दावखोनोसै जोबोर समायना नुथाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे रोमै रोमै नुहुरनाय बे गासै एरियायानो जोंनि इन्डियान कान्ट्रि लोगोसे आं दा थांगासिनो दङ नैबे भुटाननि नामलां टाउननि फारसे एसे थाबायदिंनानै नायदों जोबोर गोजौ जायगाया गाद' गुद' लामाफोरा जोबोर एसे मोजां जायाखै दा कनस्ट्राक्शन सोलिगासिनो दङ
गासै नायगिरि लोगो नोंथांमोन जों दानिया फैयै फैयै इन्डियासिम सफैबाय। नोंथांमोना उनथिंजाय नुनो मोन्दों वेलकाम टु इन्डिया। दिनैनि बे ब्लग्स भिडिअ'आव नोंथांमोननो नामलां टाउननि जा नुथाय लोगोसे भुटान हादरनि खायसे नुथायखौ नोंथांमोननो नैबे ब्लग्स भिडिअ'आव दिन्थिबाय। दिनैनि बे ब्लग्स भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरहर। लोगोसे भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोननि साफ्रोमबो लोगोनो शेयार खालाम। लोगोसे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलाव नोंथांमोना जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेशनखौ अन खालामनानै ला। मानो होनोब्ला बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअ'खौ आं आंगोनि बर' बिमा रावजों खालामनानै महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलाव आपल'ड बानायबोगासिनो दङ। आरो इयुनाव जुदि नोंथांमोननि अनसायनाय मोनोब्ला बे चेनेलखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामनायनि आसाथिजों दिनैनि बे भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।